हेलो एवरीवन खुलुमबाय लोगोफोर गोबाव समनि उनावहाय नोंथांमोननि गेजेराव फैदों आं दायो गोदान मोनसे आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअआ मा आरो बेखौ जोङो माब्ला आरो बबे प्रडाक्शनाव नुनो मोनगोन सोर सोरखौ फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बेफोरखौ नोंथांमोननो आं फोरमायनायनि सिगां नोंथांमोनखौ बयखौबो आंनि दिनैनि गोदान मोनसे आपडेट भिडिअआव बरायनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर नैबे स्क्रिनाव होनाय बेंक पार्टी मिउजिक भिडिअखौथ' नोंथांमोना बयबो नुखादों एबा नायखादों जानांगौ आरो गोबां रायजो राजानो अनसायदों बे मिउजिक भिडिअखौ लोगोफोर बेनिनो सेकेन्ड पार्ट एबा बेन्ड पार्टी मिउजिक भिडिअनि पार्ट 2 फैनो थांगासिनो ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं बेन्ड पार्टी पार्ट 2 मिउजिक भिडिअ जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन जों बयनिबो फेभरेट मेन्डेला ब्रह्म बिथांजों लोगोसे आरबी फिल्म प्रडाक्शननि अनार रिया ब्रह्म बिथां सानैखौहाय आरो बे गोदानै फैनो गोनां आपकामिं बेन्ड पार्टी पार्ट 2 मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों रिंखां ब्रह्म बिथांजों लोगोसे मिनिबाला नार्जारी बिथांमोनानो ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो सानदों जानांगौ बेन्ड पार्टी पार्ट 2 मिउजिक भिडिअखौ जोङो माब्ला आरो बबे प्रडाक्शनाव नुनो मोनगोन होननानै लोगोफोर बेन्ड पार्टी पार्ट 2 मिउजिक भिडिअआ फैनो थांगासिनो जोंहा आरबी फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलनि आन्दारावहाय आरो दायो बे मिउजिक भिडिअनि शुटिंआ सोलिगासिनो दं लोगोफोर आसा खालामो जों साननैसोनि उनावनो बे मिउजिक भिडिअखौ आरबी फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलावहाय नुनो मोनगोन लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' गोदानै फैनो गोनां बेन्ड पार्टी पार्ट 2 मिउजिक भिडिअनि मेथाइखौ सिगांनि इन्ट्र' भिडिअआवनो एसे खोनाखाबाय नङा होमबा लोगोफोर नोंथांमोना मेथाइखौ खोनासंनानै माबायदि मोनदों कमेन्ट सेक्शनाव खोन्थाहरनो दाबावदो लोगोफोर आरो सोर नायनो थाखाय दानिफ्रायनो जोबोरै एक्साइटेड जानानै दं नोंथांमोनाबो कमेन्ट सेक्शनाव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय साननैसो नेनानै थाथ'दो लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबादिनो आपडेट भिडिअ मोनबाय थानो थाखाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं